Guys, morning, good morning guys, good morning. Hello, look phone thông con baby vlog it's no boy code rồi guys to thằng đi thằng có biang đi vậy thì nó boy code rồi to saya thằng nào đi channel đào subscribe please online subscribe không là bạn rồi na to cái video nó anh cái server bên phải bây giờ có thằng phone đi xem cam online share nữa guys to boy bên thằng nào comment làm rồi xong happy rong jale bây giờ này comment làm rồi guys to guys anh channel log please subscribe không là bạn rồi to video को नायनानै मोजां मोनोमोनथाय लाइक खालामनांगौ जाबाय ना गाइस थ' माने जोंनि गामियाव माबायदि जागोन दायो थांना नायलांबाय थाबाय जाबाय गाइस थ' दायो आं थांसै आब'नाव थ' दिनै मोखौ थुखैयोना थ' मोखौ थुखैनायनि दिनै माबायदि खालामनाय जायो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिमल' नायबाय थाबानो जाबाय ना थ' दिनैबो माने दैलि ब्लग जानो हागौ थ' नोंथांमोना नायनो गोसोबाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना दोनबानो जाबाय आरोना थ' होनब्ला भिडिअखौ जागायनोसै मा होनो गाइस गाइस नै जायफ्रा मैया स्टेटास नायदोंमोन सोर मिथिगोन आरोना थ' मा हालोद जाना दं नै हाब्रु मैया हाब्रुथिं मोनहैना दौलिथिं माने फोथारथिं मोनहैदों सासे लोगोआ फोथारथिं मोनहैदों बिदिनो साइकेलजों दायो थांसै दुकानाव गाइस एसे माबा लाना फैनि A few moments later. गाइस मखौनो रेडि हमबाय ओमफ्राय नै सुसाना लादो लाव जा फान्थाव जा थ' गाइस दायो आब'खौ नेबाय थादों आङो थ' आब'आनो फैबाय थ' बे फैनायखौनो नेगासिनो ओइ नोंसोरनि न'आ खनायावहाय ओमफ्राय दा थांसै ना मा होनो थ' गाइस बेयावनो जिरायना दं आरोना आं दायो आब'खौ नेबाय थादों थ' दाबो फैयाखै आरोना बे थ' माबा खालामबाय थादों जानाव दाबो फैयाखै दानि नुदोंमोन आं फैनाय थ' दा फैबा थुखैनोसै मोसौ बोरमा थुखैनोसै आंहा आब'नि न'आ बै खनानियानो गाइस जोंहा आबौआ मोसौ थुखैनो फैबाय आरोना मोसौ मानै ओमफ्राय जानाया बोरमासोमोन बोरमा थुखैयासै ना मिथिखायो दा बर'फोरा बयबो दिनैनि दिनाव मोसौ थुखैनानै औ दायो जों थुखैनो फैबाय नैबो थुखैनोसै बैयावसो बिराद मानसि थुखैदों बैयाव थुखैनोसै जोंहा Này guys, moso थुखैबाय बेखौ थुखैखांनायनि उनाव बैखौ थुखैलायगोन फाइनाली बे थुखैखांनाय जाबाय आरोना गाइसमोन थुखैखांनाय जाबाय बिनि उनावहाय बैखौ लाबोगोन बैखौ बिनि उनाव थुखैनो थ' गाइस आं दुगैखांना फैबाय ओमफ्राय दायो नै आरो मा खामानि दं कम्बल सुलाय दा आरो थ' दायो कम्बल सुनानै दा थांसै ओमफ्राय बे माबायावहाय स्कुलावहाय खेला जागोन ना ओमफ्राय बेयाव थांसै गाइस दायो दुगै थाव साव लाना थांसै र' खेला गेलेनो ना होनो खैथा लाखिनो हायोथाय नायनोसै मोनबेसे लाखिनो हायो चलो थ' गाइस जोङो दायो थांबाय थादो साथाम बिदा फंबाय ना गोदो दायो थांनोसै ना होनो स' गाइस फाइनालि जोङो दायो मोनफैबाय माबायाव स्कुलावहाय ओमफ्राय नै स्कुलाव इथिंलै ओमफ्राय दिनै उन्दैफोरा दङ दायो गेलेगासिनो दं माने गेलेयाखै जमा जादों ओमफ्राय दायो मोनफैबाय दा गेलेगोन गाइस नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय थाबानो जाबाय आरोना थ' दायो गेलेगोन मा गेलेगोन नोंथांमोना जोबजासिम नायबाय थाबानो जाबाय ना होनो बिसोरना नों मा गेलेगोन दा गेलेया मोनलै हाब
How are you in Singapore? Hah? Guys, video sudah selesai pada mana nama ane? Barna kaya aja udah guys nih, aja udah better day. Pani be? Hah? Kita YouTuber, link description aja nanti kan guys. Mungkin nih mana baik di fast vlog kalam dan tengah, dah. Ubini zakı zarwala semenjak sikayalai Usah jangan dia boleh bawa, na bawa? Usah jangan. Hello. Usah jangan sih, nama ni. Nah? Subscribe kalam deh. Bibi vlog ID ko. Terus kasih ni semua sesuai. हेफाजाब होनो खावलायनाय थाखाबाय क्लाबनि रानलायनायाव बोसोरफ्रोमबो खुंबोनाय रंजालि बैसागु बरायनानै गेलेनाय बादायलायनाय हाबाफारि बायदियै जोंहा देग्लायबो खुंनो लादों क्लाबनि मानगोनां आफादगिरि बिथांखौ खावलायगोन लोगोसे क्लाबनिफ्राय बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायना लाग्रोनो थाखाय खावलायग्रोबाय दिनैनि बे समाव मानगोनां आफादगिरिखौ गिबि हाबाफारि फिरफिलिनाय बिहोनाय बे हाबाफारिखौ मावना होनो थाखाय खावलायनाय थाबाय बे समाव दिनैनि फिरफिला बिरहोनायनि सायाव फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय मानगोनां आफादगिरिखौ खावलायहरबाय दिनै केहटलि बांग्रि क्लाबनि आफादगिरि जानानै आं नोंथांमोन बयनिसिमबो रंजालि बैसागो फोरबोनि गोथार हामग्लायनायखौ जासिग्रोबाय दिनै जोंहा केहटलि बांग्रि क्लाबा प्राय 30 बोसोर आगोलनिफ्रायनो जोंहा दिनैनि बे मोसौ बैसागु खालि जोङो उन्दै खुदियाफोरनि गेलेनाय रंजानाय बादायलायनाय हाबाफारि खुंबोबाय थादों बे खुंबोबाय थानाय हाबाफारिनि गिबि हाबाफारियाव फिरफिला बिरहोनाय हाबाफारि बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय जोंनि केहटलि बांग्रि क्लाबनि मानगोनां लेङाइ आफादगिरि देबेन कुमार बर' नोंथां बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय जोंनि केहटलि बांग्रि क्लाबनि मानगोनां गाहाय नेहाथारि अनसुमा ब्रह्म नोंथां लेङाइ आफादगिरि इन्टु कुमार बर' नोंथां आरो जोंनि बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय जोंनि केहटलि बांग्रि क्लाबनि बायदि बिफानाव बिबान लानो हानाय सोद्रोमा नोंथांमोन आरो आंनि अनजालु उन्दै खुदिया नोंथांमोन दिनै जोङो थारैनो जोंनि रंजानायनि सान मानो होनोब्ला जोंहा 30 बोसोर सिगांनिफ्रायनो केहटलि बांग्रि क्लाबा नैबे जारिमिनखौ लाखिबोबाय थादों जोङो जोंनि मावनांगौ हाबाखौ केहटलि बांग्रि क्लाबा मावबोबाय थादों बे लेखायैनो जोङो रंजालि बैसागो फोरबोखौ बरायनायजों लोगोसे जोंनि दिनैनि जा उन्दै खुदियाफोरनि रंजानाय बादायलायनायखौ जोङो उनाव जागायगोन बे गेलेनाया जोंनि जिउआव जोबोर गोनांथार
गेलेनाय आरो रंजानाय मोननैबो जोंनि जिउआव जोबोर गोनांथार नोङो गेलेनायजों नोंनि देहा मोदोमा मोजाङै थायो ओंखायनो जोङो गेलेनायखौ गोनांथि होननानै साननांगौ उन्दैनिफ्रायनो जोङो गेलेलांबाय थाब्लासो देनां जोङो देरनानै मोजां सासे गेलेगिरि बा मोजां सासे जोङो रोजाबगिरि मोजां सासे जोङो बायदि बिथिङाव जोङो जौगानो हागोन बेनिखायनो उन्दै समनिफ्रायनो जोङो बायदिसिना हाबाफारिफोरखौ मावलांनांगौ ओंखायनो जोङो केहटलि बांग्रिं क्लाबा बे बिथिंखौ नोजोर लाखिनानै उन्दै उन्दै खुदियाफोरनि गेलेनाय रंजानायखौ जोङो गोदोनिफ्रायनो जोंनि आगोलनि दैदेनगिरि आबै आबौमोना बे हाबाफारिफोरखौ खुंबोबाय थानाय लेखायैनो जों जोंनि जा डिसिप्लिनखौ जोङो मेनटेन खालामबोबाय थादों दिनै जोङो बिबान लादों जों बेखौ खुंबाय थादों उननि बिबानगिरिफोराबो देनां बेफोरबायदिनो खुंबाय थानांगोन बेफोरखौनो दिन्थि महरै जोङो गासैबो खामानिखौ सिस्टेमेटिकेलि जोङो खालामनो नाजायो दा बेबायदिनो जोङो हास'वाब्लाबो बायदिसिना जोङो डेक'रेसन खालामनो हायाब्लाबो गाइस खुदियाफोरनो खारनाय होनोसै ना मा होनो खुदियाफोरनो बैसागुनि दिनाव बुलायना उन्दैसो बुलायो माने आं फार्स्ट गैया स' गाइस दायो खुदियाफोरनि माने खारनाय 100 मिटार खारनाय माने 200 मिटार ना 100 मिटार मिथिया खारनाय होनो नागिरदों इलाय खार सिगां खारबो थ' गाइस दायो नै बि ग्रुपआ खारनो नागिरदों 200 मिटार एबार बि ग्रुप Hey guys, Jordi, mau bide Paha, Gideon, gur, ini gur, Babu, Major Khar, Babu, Pasuma, Babu. Second third. Oke guys, जोंनि जानो हागौ आरोना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय थाबानो जाबाय गाइस आरो गाइस आरो खुदियाफोरनि मिथिनो दं मोनथाम ग्रुप थांसै दैनि सोखारनो बायदि इसोरो थ' बिनि उनाव जोंनि जागोन खोमा हायनाया नायनोसै गाइस टपट जाबाय थादो dah silakan gila Babu Dewan. Kanang bay. Hakai udah na. Gozol. Cete na nih. Wah, gozolam. Marto kule. Kule bar, kule be. Tapi aku kule. Gozola. Maro. Mar kamu mar. Kanang deh. Sono kayak. Manam lebih na. Hat lakse. Ki kambu. Maro. Ay. Hoisina dah. Hoisina. para kumai gede berapa Aiso paha aiso. Nah. Babu. Kah energi sih anak mana? Mar. Roy se Paulo se dah. Puluh itu tuh, puluh itu.
Last chance ini, muzang par. Paha deh. Malah paha neng, masa ini neng. Last chance sih bar last chance guys. Ampel sama hasil. Hasil neng hasil, mungkin yes sedang tado. Mar. Kosol. Rong tadi, kosol, snack nih. Paha bar. Paha deh. Bulit sih. Kosol lambar tuh. Kosol lambar. Baru bulan. Tang. Pas, makan ini. Kong ni mana? Tang di dalam. Dude masih dude. Dude. Apa? B grup ni. Ini guys, bikin dia B grupnya lah. Jadi banci. B grup ni. Mun. Di blog aja thằng khá sắc cái này. Bé ông dia nè mẹ. Siêu dia, mẹ con sếp dia. Kata tuh mukhang tebar ya. Tahu kaya re, mini beda deh. Tahu kan nasi mini kasih no hari deh. Saya pasang aduh tolong dan betul deh. Aduh tolong deh saya pasang sekarang jangan nak. Usah aduh tolong deh. तो guys, बहुत गरम आरोना सान्दुंआनो मारै सान्दुं दुंदों इसोर ओरैबायदि सान्दुं एसे जिरायनो दं गरमखाय तो नोंथांमोनाबो कमेन्ट खालामबानो जाबाय गाइस माबायदि जादों नोंथांमोनथि तो जोंथि फांसन जायाखै आरोना बेनो जादों तो कमेन्ट खालामबानो जाबाय नोंसोरनिथिं माने फांसन जादोंना जायाखै जोंथिं जायाखै बिराद दुखु बिनिखायनो बैसागु नाङाखै गाइस तो 1 तारिख बेरायबा माने बैसागु बायदि नांगोन Tadi bisa bikin nang kayak mudah mau, sama nih. Enggak bisa gue nafang soalnya dia jeng nak. Ini kudia pernah kela bak sama parnai kasin tuh, terus jeng dah geli kan, terus isi denal nih. So guys, beda ya big boss nama apa mungkin big boys, nah, kalau dah ini dah. Musang hule. Hule. Nasi sini deh. Này mày hơi bị đua thăm mình à? Đây. Musang hule. Mày thấy bị bang hửa lên. Sampai ni. Arm siapa? Arm siapa? Tuh, mau beri jadi komen kalau main sebentar lah. Running balik, dah jeng ni saja yo. Bar. Mahal no kan? Wah. Hormat sunan ya. Bilai. खुलुमबाय माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा हो सोलोंदोसो बिथाङा जामुंखौ रोजाबायगोन ना Derajat mudah. खावलायदो बिथांखौ Mudah.
Yo guys, nih Jawa pun nih खेला जागासिनो दं ओइ जिरायना बाय नेंनानै पुरा नेंदों mana खैथा मोनखो 5थासो मोनबाय पुरा नोंलाय हा नोंबाय दुब ना ओइ नै हिनजावसाफोर नेगासिनो दं नै Babu bar, nhiều thằng bar lên. Này. Hey, nếu còn xíu eo còn. Phai. Boria. Phai. Hey, bạn nang boleh. Boria bạn nak ini. Asla. Gila nih gila. Guys, oंखाम जादोंमोन बाय ओंखाम जाखांबाय फैनानै थान्दा लोंसिनबाय आबो उनाव फैयो थान्दा बिदि Boha. Pokok ready belum? Boha. Udah. Boha. Udah. Boha. Udah. Boha. Boha. Udah. Boha. Udah. Boha. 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 Guys, tadi music ball nama gelnya gitu. Ini. Wah, berat masih jadi dasa. Tuh game tengok. Ball lain ini kan. Kirim match. Cino mau nang bayi linda nusa. Sada deh, sada para nih. Sopan tuh ini udah nang lepas tari ship. So guys, yo hoy. Cricket chuli kasih dor na. Kali bang coba shot. Terus apa yang deh? Yo maba जोंनि गामिनि बिनिफ्राय बे जोंनि गामि खाथिनि माने महिला जरम बे बिसिनि गामि आरोना तो गामि खाथिनिनो जागासिनो दं दा बेनो आरो बेयाव फैलायबाय जों Koman guna ni.
Aslinya banyak ada kau sudah. Price makan. Price makan. Price gaya. 2000. Berapa? 1500. 1000. Pasal 2000. Ada satu kali mbak. Buan. Mama, mama, mati bisa gua? Hah? Memesan deh. Buan, apa tuh kan berat? Dede, hah? Mana ke? Tugas menabu perna, tumpai tak presran aja sih gitu sana. Harusnya mama kalian deh, si de bukurnya deh guys. Nih, nama anda? Hah? Hah? Hello. Tanya, onar blok, pada onar blok. Onar blok. Onari. Hah? Onari. Woi, betis lagi. Woi, betis lagi. Hah? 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 Bibi blok wajah hasil dah ya. Allah. Bela bibi blok wajah hasil. क्या सरांसर ने इनसे पाल्टा भाई चीटिंग किया तुम लोग ने नहीं मिनिया कले दे दानी वीडियो नहीं दानी वीडियो ले मैं किसान MT rider. hey jelly Maglang. tani वीडियो नहीं वीडियो apaan kiri nih ini ya apaan kiri nih tuh guys deh beo langsung main sih kamu kalau main ini ya hasil pada beo langsung main sih bisa berbintang nana ke bisa bintang alhamdulillah
Mandi, ibaratnya bisa gua? Hah? Mudah na? Baik tapi mau nih deh. Ini keling lah. Langsung naik genda guys. Samar naik le? Jangan. Buran, kamu kena mana? Hah? Buran sur, bisa aku nih. Pak. Istiasa kamu mau naik na? Kapan mana singgar nih tapi dah iman mesti sebelah. Udah? Tani musuh jalan aja. Bagi lainnya nengda? Baik jalan. 3000 kuri मोनसे गेमाव मोननै गेम गेलेनो हाबाय ओमफ्राय बिदिनो बुंथ'नानै आं मेंबाय गाबोन जेबो खाथाम दै लोङो जागोन दे ओगा जो दायो खांखौ मोनसै ना नों गेलेनो गैला वार बिगानसै गेलेयाबो जाया ना जानाय खोथा दङ ना बारगासिनो मा जाबाय ना Woi, nolak gue. Woi, jangan meri jangan. माइलांनाय Ya, kasih minyak lagi ya. Langsung lepas guys. Apa? Omgana mana? Woi. Woi, tanah. Woi, sini. Omgana mana? Hah? Oh, karena ini mana? Ini aku lagi ya. Pura round guys, ready saja bapak. Nah, ini saya membuat deh, wah, ini saya membuat deh, nah, now, dia main apa? Mati salah, hah? Kedi lalai, hah? Kedi lalai nih. Awat gini main. Weh, bersama. Thằng Barsep. Bini unar dong, Mister Nathan Boro, kita apa lagi? Lukas Boro, Tius Boro, Komor Boro, kita mulai bahas lagi. Besoknya, kita mulai lagi. Ini gosoknya mana lah, payah mana kerja? Tuh guys, nih tali fangga, mana kakak dia mana? Kakak nak? Hah? Siapa dia? Saya kira letra damun apa na? Tuh guys, kakak naik nong lagi di bank. Kakak lah. Peran masih jadi mendarat tang terus banyak jauh sabra. Nih. Para pura sih lagi ke. Apa nih? Apa yang dia lihat? Dengan dulu pulang nih. Tuh guys, channel doa ang link description aku nanti kan saya subscribe kalau mau mantap baik. 57 nama lo tuh. Tahu dah mana 100 kalau. Kalau mantap baik, boleh support guys. Ang link description aku nanti dengan. Dah kalau mantap baik nah. Ada betangga budan kalam nelingin, nah om saya surprise budan doa. Saya YouTube link dah ni nobe. Undang naik saya support kalau mau mantap baik nah, guys. Bisa support kalau. Tanya ada mending. Ini cái này. Ôi, cổ thằng mày lên. Con tao ấy. Đây này. Tadi kamu tinggal. Mày tin nào đây? Oi, beri dia. Iya. Arsi.
Tuh, hey guys, video gue beundeun saya warna. Tuh, ini beundeun saya berak. Tuh, yang kawan nah, kira-kira lebar bisa nih. Tuh, maaf di nang ke kira berkat. Tuh, komen kalaman coba guys. Tuh, dari price saya coba sadar nah. Tuh, ini mentang jasi jauh no. Komen kalaman coba maaf di sadar. Tuh, bye bye guys. Video beundeun saya bye.